Hello guys, welcome back to my another video. Dinihai brother Nigel ni hinjaw godan langfaido. Da boro rider ni. जोङो hinjaw godan ni न'आव सफैखाबाय. दायो जोङो थांसिगोन आरो गोरलैफ्रानो. जेनु बसुमतारी हौवा गोदाननि बिबाजै थारैबारिनिफ्राय ओरैनिफ्राय लांबाय थादों नालाय आं बिसोरखौ ओरैहाय थांबाय थादों आरो माबाया बायना बेनिफ्राय बे आदैनिनि सासे फंबाय बियो बैसा गैला अबसेर बैसा जालांबाय बिनि फिसाला फैदों खुरुन बर' बिथांखौबो जों नाजावनानै लाङो बेनिफ्राय आरो आं नुहुराखिसै दै आङो खावलायदों हिन्जावसा आरो हौवासा सानैबो बे समाव जायगायाव फैखागोन आयं मिस मेरिटा बर' आङो दानो नोंनो सोंदों बे नोंनि मुङै गसंनाय मिस्टार नाइजोर औवारि हाज'वारि इसोर आरो बेयाव ज' जानाय बाहायफोरनि सिगाङाव आं नोंसोरखौ सोंदोंमोन दा नंगौ बाथ्राखौ साखि फोरमान होदो नोङो बे नोंनि मुङै गसंनाय सेंग्राखौ नोङो गोसो सिंजों मोजां मोनो एबा नाजावगोन आरो बे समाव आङो बेयावसो खोनाबाय आङो नाइजोर मुसाहारि हाज'वारि नोंबो बे नोंनि मुङै गसंनाय मेरिटा बर'खौ नोङो नोंनि गोसो इसिंजों बिहि हिसाबै नोङो नाजावगोन ने नाजावगोन थेंक इउ हामबायदों सोद्रोमाफोर थाबैनो फैनायनि बेयाव लांफाखायो आंबो लांफाखानोसैलै सासे मेरन सुबुंनिफ्राय आमाया गादा होलांसै अमा देखाबाय दा सिदा बुनो गारिखौ औ जाहैनोसैलाय सिदा बुदो गारिखौ सिदा बुसै jauh udah langsung berapa? Yes guys. 네 buka sudah, ayo buka. Besok tampakkan isi sosilo. Ada lain satu yang cikgu lah, lain satu. Oh, lain थानांगोन ना. ओरै सानांगौमोन ना. Này, mami. Mới chờ bữa đó lain थानांगौ ना. मा? Ikhlas. Leke, ya. Iya. Bisa mendengar saya video. Ya, tuh, gua kadang kamera kacau.
그만 욕해 마.